Sudah pas nih langsung sih nada ini. Thank you full kalamang. Hello guys, please subscribe. Ini sebutin apa menjajang. Into Akak kalama yang habe bertap saja nani. Ada hinjo sasi begitu. Terus setelah para udung batai yang ni nomor kula bibe bitano bi. Birat single dong, birat duku dong. hello logover. Welcome to my YouTube channel SRB CreatioN. Bye. Hello. Ready fry. Start. Apa sandang nih logover? Jodoh. Oi thằng nữ. Jasmine sir deh ke bega? Thatu deh, dari thang. Tuh, bye. Logover. Bye. First gate highway. Beयाव नेथ'दो माने फंबायमोना सफैथ'वाखै. फंबायमोनाबो सफैबाय बेनिफ्राय गासैबो ज' जानानै थाव सोलांसै खायफाफोरा थांजोबबाय बेनिफ्राय जोङो एसे लेट जाबाय. बबेयाव थांगोन? Iya. Ang kita kan lagi tahu. No. Tahu dong kayu sana itu. Iya, pura. Pasok dulu. Sudah pas nih langsung sih nada ini. Thank you full kalamang. Tidak tahu. Orang lagi deh. Apa ya? Oh ya, serni. MD. Tania लोगोफोर थाव सोखांबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि हाबायाव थांसै. बेनिफ्राय हाबानि लकेसनानो जाहैबाय मेदा पांसा. लोगोफोर नायलांबाय थादो. Broken dreams in my pocket. Couldn't think around my neck like a locket. Carve your name in my mind, cause you caught it. You caught it. You're golden, honestly you know it. Me under the street light at the so I could show you. You're golden, honestly you're glowing. Me under the mezzanine just so that I could show you. You're golden. लोगोफोर जों हाबायाव सफैबाय बेनिफ्राय जोंनि लेफ्ट साइड खिंजानो जाहैबाय हाबाया. हाबा मानसिगोन जोङो. ओमफ्राय गारिखौ बाइकखौ माने पार्क खालामनानै लानोसै. बेखिनिया जाहैबाय गासिबो BCA स्टुडेन्ट गासिबो जमा फैदों. ओमफ्राय सानैसो दंबावो मोनफैथ'वाखै. बेखिनियाव लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे हाबा सिङाव फैफादो. Bodies lay on the carpet. Eye to eye, glistening. No, I saw it. Yes, जानजोबाय. बेदरा सफैथ'वाखै. पकल दालिजों ओंखाम. मा बुंनो फंनैसो? मा जानो आरो अमा बिराद जानो लुगैदों मोनजाथाराखै. Ini जानायसै अमा. खामानि मोनजाथाराखै. अमा फैबाय. बेदरसो. माबायदि टेस्टआ? बरिया हाबा बायदि. हिट ना? अके. होमबा जालायनोसै. मेम, जों थांनोसै. ओमफ्राय दा मोनायाव फैनोबो हागौमोन सासे. खुलु. मा होनो? खोनाया? जागोन दे.
मोनसे जानो मोनसे नावबो मोनसे जानोसै ज' लोगोफोर हाबाखौ जाखांबाय बेनिफ्राय बरियासे हाबाखौ बाय बाय जोबोद बेटिंआ जाहैबाय बेन्ड पार्टि Sorop, biar kana kene lagi. Hah? Beri, mas beri jangan nih. Ini sebutin haba menjajang. Akha halama jadi haba buat tap saja nih. Ada hinjo sih begitu. Terus kelapara, udung batang yang ini number kula, bini bitano bi, birat single dong, birat duku dong. Indo bedora jalan mana? Anggai deh. Dan datang sih, first apa mencari jakang bay, member next mencari dong bawa ya. Terus deh ber, naik berhati. Oke. Oh, lebar. Menang. Seperti fry, tapi segera kita sama ke next kawan showcase lah. Second habani location a mene guitar zuli okay entry mari bay logover bejai bay next habani video press beni prai bewai jebu jayasi mokol salang bay oमफ्राय बेथिंजा हिन्जाव गोदाना जगासिनो लोगोफोर एसे टाइम थांबाय जाखांबाय माने सालांखांबाय एक्चुअली ओंखामखौ खनै जाना लाना बे मोनसे हाबाखौबो बाय होननांसिगोन नामा ओमफ्राय मा गोजार माबायानो फंनैसो लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना चेनेलाव गोदान बा अके बेखौबो जाहैबाय बाय लोगोफोर डाइरेक्टलि बरमा हाइवे सफैबाय बेनिफ्राय लामायाव फैबाय थानाय समाव भिडिअ लानाय जायासै मानोना मोनाबायबो बेनिफ्राय ग'प्र'आबो बारा चार्ज गैयामोन ओमफ्राय जों दा रुम सहैसिगोन बेनिफ्राय रुमा बारा गोजान गैला लोगोफोर नायलांबाय थादो दा डाइरेक्ट रुमाव लोगो मोनसिगोन लोगोफोर रुम सफैबाय बेनिफ्राय रुमाव हाबग्रोना लानि साबिया बबेयाव सायो नुवाखै खोमसिथारना खोमसि जाबाय दा सिङाव हाबबा नुसिगोनदां लोगोफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय गासिबो रायजोफोरा गजादों एसे गुस्ति गोथाव जादों सफैबाय दा जोंना रुमाव सफैबाय नै लोगोफोर हौवाफोरनि रुम नालाय बारा बेकग्राउन्डखौ बारा फकास खालामनांला ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै जाबाय बेनिफ्राय लोगोनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होगोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय खिन्थु भिडिअखौ नायखांनानै एसे इन्जय खालामहैदो लोगोनि चेनेलावबो लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि थाखाय बाय